नैबे जिबाथि खुंगा बोसोरारि नैबे जिथुनाखि सांग्रांथि माइनाव आरो लाइमोननि गेजेराव लानाय जादों। दा बे सांग्रांथि मेलखौ जोंनि माइनावफोरनि गेजेराव माखासे खोब जोंनि जालाय जुखाय आरो माखासे गोबाङानो दिनै गुबुन दिनै गिदिर गिदिर मबाइलफोरखौ लानानै माखासे गाज्रि थासारिजों दिनै जोंनि माइनावफ्रा दिनै गावनि आखुथिखौ सिनायथि लानो रोङै बा गावनि आखुजों दिनै थानो रोङैयाव दिनै गावनि न'खरखौ बा गावनि न'खरनि गथ' गथाय हौवा माहारिखौ दिनै गोबां दुखु दाहा होनानै दिनै मबाइलनि गेजेरजों बै दिनै जिथुनाखि जोंनि माइनाव बिथांमोनहा दिनै न'खरखौ नागारनानै गुबुन न'खर संसारखौ नागिरलांनायाव जोंहा दिनै माइनाव बिथांमोननि गेजेराव गोबां थासारिया सोलिबोगासिनो दं। दा बै थासारिखौ जोङो माबोरैहाय जों दिनै मोजां थासारियाव लाबोनो हागोन बा माबोरैहाय जों दिनै बे थासारिखौ जों होखारनानै दिनै माइनाव बिथांमोनहा सांग्रांनि गेजेरजों जोङो दिनै फोसाबनानै जों गोजोन थासारिखौ जों बोबोफिननो हागोन, बैखौ जों दिनै सानखांनानै दिनै माइनाव आरो लाइमोननि गेजेराव जों दिनै नैबे सांग्रांथिखौ दिनै खालामनाय जादों। बे सांग्रांनि गेजेरजोंनो जों दिनै गासै माइनावमोनखौ जोङो आब्रुथि गोनाङै जोङो दिनै मोजां लामाजों लाबोफिननो हागोन, बेखौ जोङो मिजिं थिदों। बे मिजिंनि गेजेरजों जाहाथे जों गासैबो माइनाव माहारिखौ जों मोजां लामाजों लाबोफिननो हाथों बा मोजां जाथों। जों जेरै दा न'खर संसारखौ सोलिगासिनो दं, बेबायदिनो जाहाथे न'खर संसारखौ बयबो माइनाव बिथांमोना गावनि न'खरखौ न'खर साननानै जाहाथे बजबनानै गावनि गथ' गथाय बा गावनि हौवाखौ लानानै दिनै दिदोम गोसोजों न'खरखौ दैदेनलांगोन, बेखौ जोंनि माइनाव आफादनिफ्राय जों बयबो लुगैयो बा जों आसा खालामो जाहाथे बयबो बिदिनो जाथों। दिनै जोङो जुदि माइनाव माहारि जानानै गावनि न'खरखौ जुदि जों थेर बेथेर खालामलांनांगौबा, गावनि हौवानि संसारखौ जुदि जों दिनै दुखु दाहायाव दोननांगौब्ला बा सोरबा गथ'खौ जों जुदि दुखु दाहायाव खोख्लैनांगौब्ला बियो जोंनि माइनावफोरनि गेजेराव इनाय आरो गोबां फाफनि लामा लानाय जागोन। बिनिखायनो जों माइनावफ्रा बयबो सांग्रां जाथों होननानै जों दिनै नैबे सांग्रां मेलखौ जोङो खालामनाय जादों। आरो बे सांग्रां मेलनि गेजेरजोंनो जों गासै माइनावफोरखौनो जों दिनै मोजां जाथों आरो मोजां लामायाव फैगोन होननानै जों मिजिं थिदों। बे मिजिंजोंनो जाहाथे गासैबो जोंनि माइनाव बिथांमोनहा दिनै बयबो जाहाथे गाव गावनि गोसोखौ हमथानानै मोजां थासारिजों सोलिलांगोन बा मोजां लामाजों आवगायलांगोन। जोंनि न'खर संसाराव रावबो माइनाव बिथांमोना जाहाथे दुखु दाहा दाहोथोंसै, आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो। दिनैनि बे सांग्रां मेलनि गेजेरजों जों दिनै बेखौ जाबायदि फोरमायदों बा जाबायदि बे सांग्रांनि गेजेरजों जों दिनै फोसावदों, बै फोसावनायखौ जाहाथे गासै माइनाव बिथांमोनहा गोसो गोरबोआव सोना लागोन, आं बेखौ मिजिंथि लादों। आरो बे मिजिंथिजोंनो लोगोसे गासै माइनाव बिथांमोना जाहाथे मोजां लामाजों आवगायलांगोन बा सोलिलांगोन, आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे सांग्रां मेलाव आं आसा फारिनाय थादों। जोंनि बे धोरोम सिबिनायाव ओरैबायदि जानांगोन दे फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो दिनै बिमा बिफाजों लोगोसे दिनै धोरोम गाव गावनि न'खराव दिनै जोंहा थानसालि थाखायो, बे थानसालियाव दिनै बिमा बिफाजों दिनै बे फरायसाफोरखौ जोङो माखासे गियान बोसोन होनानै आरो धोरोमा मा, बे धोरोमखौ जोङो बै जोंनि फरायसा आरो फरायसुलि गथ'फोरखौ जोङो बिथोन बिथोनै जोङो दिनै ओंथिफोरखौ फारि फारि जों फोरमायनानै जाहाथे बिसोरनि दिनै मोन्थोरजों माखासे जोङो बानायनाय जिथुनाखि दै गोथार दिनै बावनाय थिनाय बिबार बावनाय बायदिसिनाफोरखौ जों दिनै बिमा आरो बिफायानो दिनै मा खालामनांगोन, बिसोरखौ जों रोखा रोखा आसि थुनानै फोरोंनांगोन। बै फोरोंनायजोंनो लोगोसे जोंनि बे लाइमोन फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे राखा रोंखा लांथोंसै। रोंनायजों लोगोसे गासैबो धोरोमनि गियान गुनफोरखौ जों बे फरायसा फरायसुलिफोरनो होनायजों लोगोसे बै फरायसा फरायसुलिफोराबो जाहाथे गोसो होनानै खोनासंनांगोन, लानांगोन, बिमानि बोसोन गियानजों जाहाथे बिसोरबो राखा रोंखा जानो गाव गावबो थियारि जानांगोन बा गाव गावबो दिनै गोसो मोदोम होनांगोन, गावनि गियानखौ गाव दिनै लानांगोन। बेबायदिनो दिनै धोरोमखौ जाहाथे सिनायनो हानांगोन। धोरोमा मा, धोरोमखौ सिबिब्ला मा गुन मोनो, धोरोमजों दिनै जोंहा मा सोमोन्दो दं, बैफोरखौ जाहाथे बै फरायसा फरायसुलिफोरनो जों गियान होनानै बे फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे जेब्लायबो धोरोमखौ गावनि बिखायाव बजबना लानानै गावनि फरायनायनि फारसे, गावनि रोंगौथिनि फारसे धोरोमजों लोगोसे आवगायलांगोन बा फरायनायखौ देरहासार खालामलांगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बे फरायसा गथ'फोरा ओरैबायदि जानांगोन दे। धोरोमखौ लानानैनो दिनै बिसोरनि फरायनाय बिथिङाव जेब्लायबो इसोरनि सेराव दिनै फोथायनाय थानांगोन। दिनै इसोरखौ गाबख'नायजों लोगोसे गावसोरनि जिथुनाखि जिउआव देरहासार जानाय रोंगौथिखौ गावसोर जेब्ला गावसोर लुबैनायजों हास्थायलांनायजों गावसोर सानसे बेलासे गिदिर मानसि जानो हागोनखौ गावसिनि मिजिं बा थांखि, बै थांखियाव गावसोर जाहाथे गसंहैनो हाथों आरो बे गसंहैनो हानायजों गावसिनि धोरोमजों सोमोन्दो लाफानानै फरायनायखौबो जाहाथे सोमोन्दो लाफानायजों लोगोसे गावसिनि रोंगौथिखौ जेब्लायबो जाहाथे आवगायलांगोन आरो गावसिनि फरायनानै मोजां थांखियाव आगान होनो हागोन, बै थांखि बायदियै जाहाथे गावसिनि न'खर संसारखौ न'खरनि बिमा बिफानि गेजेराव जाहाथे सुखु गोजोनखौ लाबोनो हागोन, बिमा बिफाखौ गावसोरनि थांखिजों फरायलांनायखौ देरहासार खालामनानै बिमा बिफानि न'खराव जेब्लायबो जाहाथे गोजोनखौ होनो हागोन, आं बेखौ फरायसा फरायसुलि बिथांमोननिफ्रायबो आं आसा आरो लुबैनाय दङ। जोङो नैबे जिथुनाखि जोंनि माइनावनि जिथुनाखि सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो फोसाबबोगासिनोबो दङ। जिथुनाखि उन्दै बैसोआव हाबा जानाय, बै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो होबथानायनिबो राहा लामा लागासिनो दं। आरो बे उन्दै बैसोआव हाबा जानानै दिनै गोबाङानो दिनै गियान आखु सोरजिनो हायैयाव बा बिमा बिफानिफ्राय बै उन्दै बैसोआव हाबा जानाय बिथांमोनहा दिनै नांगौ बायदि बिमा बिफानि गियान आखुखौ लानो रोङैयाव दिनै गुबुन न'खराव संसार जाफैनाय लोगो लोगो बै गुबुन न'खरनि संसारनि न'खराव दिनै गोबांखिनि बेले बेजे सोमजिलांदों बा गोबांखिनि दावराव दावसि सोमजिलांदों बा न'खराव गोजोनथि गैयै जालांदों। दिनै उन्दै बैसोआव हाबा जानानै बै उन्दै बैसोनि हाबा जानाय बिथांमोना दिनै गियान आखुखौ सुजुनो रोङैयाव दिनै बिहाव बिखुनजोनि गेजेराव गोबां दावराव दावसि बा गोबांखिनि नांलाय खमलाया दिनै जाबोगासिनो दं। बिनि गेजेरजों नांलाय खमलाय जानायनि गेजेरजों दिनै मा जायो, बिसोरो मा खालामो, दिनै बिथांमोना गिदिर गिदिर मबाइलबो लाबाय। बै मबाइलनि गेजेरजोंनो बिथांमोना मा खालामगोन, दिनै गुबुनजों रायलायदाव रायलायदाव दिनै बिदिनो रं नाम्बार बायदिसिना जासिगोन। बिनिफ्राय गावनि न'खरनि हौवाखौ बा गावनि फिसायखौ सैनो हायै जालांसिगोन। बेबायदिनो दिनै गुबुन हौवाजों रं नाम्बार जानायजों लोगोसे बिसोरो मा जायो, रायलायदाव माबादाव दिनै बेबायदिनो गावनि हौवाखौ नागारनानै दिनै गुबुन गुबुन हौवाजों। मा थांखि लादों? दा बिनि सायाव जों ओरैबायदि थांखि लादों जे उन्दै बैसोआव जों हाबा जानायखौ होबथानांगौ आरो बे होबथानायजों लोगोसे जों उन्दै बैसोआव जाय जाय दिनै हाबा जानो नागिरगोन, बैखौ जोङो गामियारिनिफ्राय जोङो एक्सन लागोन आरो लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो जोङो बे हाबाखौ जानो मोना बा बे हाबाखौ जों खालामा होननानै जोंहा थांखि लानाय दं आरो जोङो बे हाबाखौ दानना होआ होननानै जोंहा थांखि लानाय दंखायो। आरो बेजों लोगोसे बे उन्दै बैसोनि हाबा जानायखौ जोङो दा जोंनि बे माइनाव आफादजों लोगोसे लाइमोन आफादजों जोङो होबथानायनि जोङो मोनसे गोख्रों थांखिखौ जों दानानै लानाय जादों। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। रंजालु बोसोनगिरि।